लायनो थांनायाव आं लांदोंमोन अट' खावना लायनो थांनायाव आं लांदोंमोन अट' लाबोनायावबो मोनदों आं जोबोर खस्थ' संसारावबो मोनबाय आंलाय अयथासार खस्थ' रायजा बुजा थानांबाय आं न'निजोंनो ज' खावना लायनो थांनायाव आं लांदोंमोन अट' लाबोनायावबो मोनदों आं जोबोर खस्थ' संसारावबो मोनबाय आंलाय अयथासार खस्थ' सुलायो आंनियालाय उल्थासो सुना होनाङो दावखा दन्दा जिउखौ लाना गाबबाय बायनाङो हायरे खाफाल आंनि संसार मादि जाबावनो हायरे खाफाल आंनि संसार मादि जाबावनो खावना लायनो थांनायाव आं लांदोंमोन अट' खावना लायनो थांनायाव आं लांदोंमोन अट' लाबोनायावबो मोनदों आं जोबोर खस्थ' संसारावबो मोनबाय आंलाय अयथासार खस्थ' बादि आंनि खोमसि बे जिउआव LED लाइट बादि स्रां होगोन साननानै खावनानै आं लायदोंमोन नोंखौ सना उल्थासो जाजोब्बाय आंनि साननाया नोंजों संसार जाफ्लांनानै जारला जाबाया रुगुं गैयै लैथोआवसो गबनांबाया खावना लायनो थांनायाव आं लांदोंमोन अट' खावना लायनो थांनायाव आं लांदोंमोन अट' लाबोनायावबो मोनदों आं जोबोर खस्थ' संसारावबो मोनबाय आंलाय अयथासार खस्थ' रायजा बुजा थानांबाय आं न'निजोंनो ज' खावना लायनो थांनायाव आं लांदोंमोन अट' लाबोनायावबो मोनदों आं जोबोर खस्थ' संसारावबो मोनबाय आंलाय अयथासार खस्थ' आयु मा टरनि बिहामजो बियो मा जानांगौलाय